खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जालायबाय। हम जाबाय गसाइगाव पुलिसजों दायो गसाइगाव फरायसालिमानिनो सासे बिमुंगोरा जयनाल आबिदिन मुंनि बिमुंगोराया दायो पुलिसजों हमजाबाय होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बयबो नुनो मोनदों, गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अपारेशन सिन्दुर जाय अपारेशन सिन्दुरा भारत नाङैनो दायो सोलिगासिनो दङ, दासिमबो जोबनानै थाङाखै। लोगोसे बे अपारेशन सिन्दुरखौ नोजोर बोनानैनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोबांथार दाङाबाजिफोर जालांबाय, गोबांथार गावलायनाय जालांबाय, गोबांथार बेबायदि दावहाफोरा जालांबाय, गावख्रुबलायनायफ्रा, मानसि थैलायनाय, सुबुं थैलायनायफ्रा जालांबाय। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय। दायो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानाया एसे सिरि थब्लाबो, नाथाय बै समाव जेब्ला 22 एप्रिलाव पहलगाम एटेक जादोंमोन, पहलगामाव दाय गैयै सुबुंफोरखौ जेरैबायदि उदखारिफ्रा हाबनानै गावथारला गावग्लुंला गावसंलि खालामदोंमोन, नाम सोङै सोङै हिन्दु मानसिफोरखौ गावथारदोंमोन, बुथारदोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो अपारेशन सिन्दुरखौ भारत सरकारा, भारतनि रौनिया हान्जाफ्रा जागायदोंमोन होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिदों। आरो बे अपारेशन सिन्दुर सोलिबाय थानाय समावनो भारतनिनो गोबांथार सुबुंफोरा पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै गोबांथार पस्ट फेसबुकनि गेजेरजों, गुबुन गुबुन समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों गावबा गावनि मतामतखौ होनायखौ नुनो मोनबाय थादों। आरो बेफोरखौ नोजोर बोनानैनो भारत सरकार, आसाम सरकार, भारताव जेसेबां स्टेटफोर दङ, बेफोर स्टेटफोराव दायो साफानि उनाव साफा जायफोरा पाकिस्तानखौ हेफाजाब खालामनानै इन्डियायाव थानानैनो इन्डियानि सुबुंफ्रानो फेसबुकाव पस्ट होदों, गुबुन गुबुन समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिदों, पस्टफोर होदों, बिथांमोनखौ, बै दायनिगिरि सुबुंफोरखौ हादोर बेरेखानि मुङाव पुलिसफ्रा, सरकारा हमगासिनो दं होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोनदों। बेबायदिनो आसामावबो दायो जेब्लानिफ्राय पहलगाम एटेकआ जादों 22 एप्रिल, बे एप्रिलनिफ्रायनो बे जाथायफ्रा सोलिबोबाय थादों, जेराव आसामनिनो गोबांथार सुबुंफोराबो पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै पहलगाम एटेकखौ सापर्ट खालामनानै फेसबुकाव पस्ट होदों, गुबुन गुबुन समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों पस्ट होदों, पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै बा उदखारिफोरखौ सापर्ट खालामनानै। बैफोरबायदि सुबुंफोरखौ आसाम सरकाराबो भारतजों लोगोसेनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेबायदिनो हमबोबाय थादों, एरेस्ट खालामबोबाय थादों, जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। आरो दायो गोबावनि उनाव बेबायदिनो सासे बयजोंबो सिनायजानाय आरो सासे गियानि गुनि मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव, क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय गसाइगाव फरायसालिमानि, अदेबानि गसाइगाव कलेजनिनो इंराजि बिफाननि बिबुंगोरा बा प्रफेसर, एसिस्टेन्ट प्रफेसर, बिथांनि नामा जयनाल आबिदिन। जयनाल आबिदिन बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै बिथाङा फेसबुकाव पस्ट होदोंमोन, पाकिस्तानखौ हेफाजाब खालामनानै फेसबुकाव पस्ट होदोंमोन। आरो बे पस्टखौ नोजोर बोनानैनो आसाम सरकारा जेरैबायदि सिगांनिफ्राय मावबोबाय थादों, बेबायदिनो दायो जयनाल आबिदिन बिबुंगोरा, अदेबानि प्रफेसर, बिथांखौ मैया गावनि थाग्रा जायगानिफ्रायनो, गसाइगावनिफ्रायनो गसाइगाव पुलिसा दिखोनानै लाङो होननानै जों बयबो मिथिनो मोनदों। आरो बेखौ समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों पुलिसफ्रा माबोरै लांदों लाङाखै, बे गासिबो बाथ्राफोरखौ भिडिअनि गेजेरजों जों नुनो मोनखाबाय। जोबथारनायाव बे भिडिअनि गेजेरजों बिथां जयनाल आबिदिनखौ पुलिसा हमनानै लांनाय बे भिडिअनिबो क्लिप्स दंखायो, आरो बेकग्राउन्डआव नोंथांमोनहा नुनो मोनबाय थागासिनो दंखायो। बेबायदि जयनाल आबिदिनखौ हमनानै लांदों होननानै जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। गिबियावनो आसामाव हमजेनदों होननानै बुङोब्ला सासे MLA, जाय MLA आ पहलगाम एटेकखौ लानानै पाकिस्तानजों लोगोसे बा उदखारिफोरजों लोगोसे, बा उदखारिफोरा गावथाराखै, अदेबानि भारत सरकारासो बेखौ फाव फान्दायनानै बे पहलगाम एटेकखौ खालामदों होननायनि दायावनो गिबि खेबनि थाखाय सासे MLA आसामनिफ्रायनो हमग्रोनाय जादोंमोन। बेनि उनावनो गोबांथार सुबुंफोरा, लाइमोनफोरजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन सुबुंफोरा पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै बा उग्रपन्थिफोरखौ सापर्ट खालामनानै बेबायदि फेसबुकनि पेजनि गेजेरजों पस्ट होबोबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो
दाबो एखे रोखोमैनो दासिमबो नै दिनैसिमबो जायफ्रा पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै पस्ट होदों, खोथा बुंदों, बिथांमोनखौ दायो हमगासिनो दं आरो हमनायाबो गोनांखा। मानोना भारताव थानानै भारतखौ सापर्ट होनो नागारै, भारतनि ओंखाम जानानै बिथांमोना भारतखौ सापर्ट होनो नागारै, भारतखौ हेफाजाब होनो नागारै, भारताव थानानैनो गावनि न'आव थानानैनो गावनि न'खौ सावनाय, बेबायदिनि थाखाय देशद्रहिनि थाखाय बिथांमोनखौ हमनाय जादों। अदेबानि गावनि हादरनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिथांमोनखौ दायो साफानि उनाव साफा जेलाव सोगासिनो दं आरो बियो सोनांगौखा आरो सोखानांगोनखा। मानोना न'आव थानानै न'नि बाथ्राफोरखौनो दायो गुबुननि सिगाङाव बुंथिलाबायबाय थानाय बेफोरबायदि मानसिखौ बा बेफोरबायदि सुबुंखौ जायफ्रा हादोरनि सुथुर बिसोरखौ जोङो हमखानांगोनखा। आरो बे भारत सरकार बा आसाम सरकारनि मोनसे गोख्रों हाबा होननानै जों बयबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 7 एप्रिलनि मोनाबिलियाव पहेलगाम एटेकखौ नोजोर बोनानैनो अपारेशन सिन्दुरनि जोहै पाकिस्ताननि उदखारिफोर थाग्रा, उदखारिफ्रा ट्रेनिं होग्रा गासै मोन 9 जायगाफोरखौ इण्डियानि माखासे रौनिया हान्जाफोरा गाग्लोबनाय जादोंमोन बा गावख्रुबजोबनाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानै बै गाग्लोबनायाव पाकिस्तान उदखारिनि न'खरनि गासै 14 न'खरनि सोद्रोमाफोरा रुंसारि जादों बा थैदों होननानै जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों, मिथिनो मोनदोंमोन। नाथाय बे रोखा जाबोबायदि पाकिस्ताना थारैनो उदखारिखौ सापर्ट होयो। मानोना दिनैनि दिनाव गोबां गोबाव जानायनि उनाव उदखारिफोरा थैखांनायनि उनाव बा उदखारिफोरनि न'खरफोरखौ बुथारखांनायनि उदखारिफोरनि न'खरफोरनि सुबुंफोरा, उदखारिनि सोद्रोमाफोरा थैनायनि उनाव उदखारिफोरनि मुङाव पाकिस्तान सरकारा दि दायो 14 जन मानसि थैनायनि उनाव 14 क्रर बै न'खरनि सुबुंफोरनो 14 क्रर रां होनो नागिरदों। थारैनो बियो फोरमान खालामदों जे थारैनो पाकिस्ताननि सुबुंफोरा बा पाकिस्तान सरकाराबो दायो उदखारिफोरखौ सापर्ट खालामो होननानै जों बयबो रोखा जानायखौ नुनो मोननाय जादों। बेखायनो पाकिस्ताना उदखारि फिसिग्रा मोनसे कान्ट्रि, मोनसे हादोर होनब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। बेखौ जों बयबो मिथिखाजोबो, रोखायै मिथिखायो। मानोना पाकिस्तानाव दायो गोबांथार उदखारिफ्रानो दङ आरो पाकिस्ताननि जोंनि इण्डियायाव जेसेबां एटेकफोर जाफैदों दायो पाकिस्ताननिफ्रायनो जाफैदों होननानै बुंनो हायो। मुम्बाइ एटेकनिफ्राय लानानै ओरैहाय गुबुन गुबुन बेबायदिनो सम सम पाकिस्ताननि उदखारिफ्रा जोंनि इण्डियायाव बा भारतनि बर्डारफोराव जम्मु काश्मीर गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो सिमाफोराव गुलि गाग्लुंनाय जाथायफ्रा जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं आरो बेफोरखौ जों रावबो बावनो नाङा। बेनिखायनो हमनांगौ जायफ्रा भारतनि ओंखाम जानानैनो भारतखौनो बखिनाय, जायफ्रा भारतनि सिङाव थानानैनो भारतखौनो गाज्रि गाज्रि मुंजों मुं सुनाय, बैफोरबायदि सुबुंफोरखौ जोङो थारैनो हमखानांगोनखा। थिग बेबायदिनो बेनि मोनसे सासे बिदिन्थि बायदियै दायो नैबे गसाइगाव फरायसालिमानिनो सासे बिमुंगोरा, अदेबानि प्रफेसार जयनाल आबिदिन। बे जयनाल आबिदिना सासे गोरों सुबुंब्लाबो बिथाङा बा सासे इन्टेलेक्सुयेल बा सासे साननो हनो गोरों सुबुंब्लाबो बिथाङा दायो जेलाव थांनांबाय आरो बे आयेना जे बयनिबो थाखाय समान बियो रोखा जादों। मानोना जेखि पदआवनो थायाथों मानो, जाय जेसेबांखि गिदिर अफिसारानो जायाथों मानो, जायफोरा हादरनि बेरेखा बाथ्रा बुङो, हादरनि बेरेखा सानो, हादरनि बेरेखा मावो, बिसोरखौ जों जेब्लाबो जेलाव सोखानांगोनखा आरो बे आयेन बायदि बे जाखानांगोनखा। थिग बेबायदिनो दायो जयनाल आबिदिनाबो हादरनि बेरेखा मावनायनि थाखाय बियो जेलाव थांनांबाय होननानै जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय आरो भिडिअ क्लिप्सखौबो आं नोंथांमोननो होगासिनो दं। स' नोंथांमोनहा भिडिअ क्लिप्सखौ नायब्लानो रोखा जाबाय जयनाल आबिदिना माबायदि हमनानै लांजादों गसाइगाव पुलिसजों। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो। नोंथांमोना जाहाथे बेबायदि सानफ्रामबोनि भिडिअफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला, बेबायदि गोनां गोनां ट्रेन्डिं भिडिअ बा गोनां गोनां आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै लायो, जाहाथे बेबायदि भिडिअफोरा आं जेब्लानो आपलड खालामो नोंथांमोननि सिगाङाव गिबियै सहैनायनि थाखाय साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौबो जाहाथे अल आव थुनानै लायो, बेखौनो गुदि खावलायनाय जाबाय। स' जय हिन्द।